हेलो लोगोफोर, आङो दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि साहाथाराव थानाय दाबसे गामि, जाय गामिनि मुङा sonapur lalai। बे sonapur lalai होननाय बर्डार सेराव थानाय गामियाव आङो दिनै गिर्जा फोथारनायावहाय फैदों। गिर्जाया जोबोद समायना, नोंथांमोना नुबाय। बे गिर्जाखौ लुखांनायाव गासै खरसा जादों 1.28 crore, माने 1,28 लाख खरसा जादों होननानैहाय मिथिहोदों। गिर्जानि सिगाङाव बेबायदि गोबां साजायदों आरो गोबां मानसिफोरा बेवहाय फैदों, नुजाथिफैदों। दा गिर्जा न' सिङावहाय माबायदि, सिङावहाय हाबनानै नायनि एसे। सिङावबो जोबोर समायना खालामदों, जोबोर मोजां, सिङाव समायनाथार। आरो गोजौआवहाय बेलकनि दङ, राइटथिंबो बेनिफ्राय लेफ्टथिंबो गाखोग्रा दं, सिरि जाख्ला। गाहायाव बेबायदि नुहुरो हनै। आङो गोजौथारावहाय गाखोबाय, आङो बेलकनियावहाय। बे बेलकनियावबो गोबां मानसिफ्रा जिरायनो हायो, जिरायजायो आरो जोबोर समायना बानायदों। गोबां मानसिफ्रा जिरायनो हायो बे बेलकनियावबो। जोबोर समायना बेलकनिफ्राबो।